खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि। बिटिआरआव गोदान आफादनि जोनोम। दुलाराय बर' खुस्रा फालांगिरि आफाद मुंनि गोदान आफादनि जोनोम बिटिआरआव। नंगौ, बिटिआरआव दुलाराय बर' खुस्रा फालांगिरि आफाद मुंनि मोनसे गोदान आफाद जोनोम मोनदों। गोलाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय बड'लेण्ड खुस्रा फालांगिरि बिथिंनि सोमोन्दै बिसमुरि दावलुर सेन्टाराव 24 अक्ट'खालि थामहिनबा थांनाय मैयानि सानाव बड'लेण्ड खुस्रा फालांगिरि बिथांमोनजों गुवार आरो गोथौवै सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे दुलाराय बर' खुस्रा फालांगिरि आफाद मुंनि गोदान आफादखौ दाफुंनानै लाबाय। फालांगिरिफोरनि बिथिङाव रांखान्थियारि हेफाजाबजों लोगोसे गोजौसिन सिरियाव दावगालांनो हानाय आरो मोनफ्रोमबो फालांगिनि बिथिङाव गोब्राब हाबा फालांगि मावगिरिफोरा मोगथां महराव गेदेर देरहासार जानो हानाय थांखिखौ लानानै बे दुलाराय बर' खुस्रा फालांगियारि आफाद मुंनि गोदान आफादखौ दानाय जादों। बे गोदान आफादनि आफादगिरि महरै मनिष नार्जारि आरो गाहाय नेहाथारि महरै दाहाल ब्रह्मखौ सायख'नानै लाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।